गोब्राब नाजानायनि गेजेरजों सुषमा बिउटि पार्लार एन्ड मेकआप स्टुडिअ'खौ दिनै बेखेवबाय। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गुवारेश्वर मागुरमारि गामिनि थागिबि थरायना सुषमा बसुमतारी बिथाङा थांनाय 3 बोसोर सिगांनिफ्रायनो गोब्राब नाजाथाबनायनि सिमांखौ मोगथाङाव मावफुंनो हानायखौ लानानै गोजोननाय फोरमायदों। गरेश्वर नोगोरमानि रेनब' फरायसालिजों थांनाय लांगोना सेरनि खंखर मन्दिरनि सेराव बे सुषमा बिउटि पार्लार एन्ड मेकआप स्टुडिअ'खौ बेखेवबाय। बे सुषमा बिउटि पार्लार एन्ड मेकआप स्टुडिअ'आव गोबां रोखोमनि महरफोर, जेरै makeup, massage, hair cutting, hair straight बायदि बायदि आरो फोरोंथाइबो होनो थाखायबो थियारि जादों होननानै फोरमायबावो खौरांगिरिफोरनि सिगाङाव सुषमा बसुमतारी बिथाङा। मख'जाथावदि बे सुषमा बिउटि पार्लार एन्ड मेकआप स्टुडिअ'आव गासैबो ओनसोलनि आइजो माहारियानो मदद होफैगोन होननानै आसा खालामदों सुषमा बसुमतारी बिथाङा। आं सुषमा बसुमतारी। दिनै आं नै गरेस्वर रेनब' स्कुल र'डआवहाय मोनसे बिउटि पार्लार खुलिनाय जादों। बे बिउटि पार्लारनि मुङानो जाहैबाय सुषमा beauty parlour and makeup studio'. बेयावहाय नोंथांमोना पार्लार सोलोंनो हागोन आरो मेकआप आर्टिस्ट कर्सखौबो सोलोंनो हागोन। बेयावहाय हेयार स्पा, हेयार काट आरो हेयार थ्रेडिं, मासाज बायदि बायदि जि जि खालामो, हेयार स्ट्रेट, हेयार स्मुथनिं बायदि रोखोमनि पार्लाराव जिखिनि खालामो बेखिनिखौ आंनावबो मोननो हागोन। आरो रायजो राजाखौ आङो बेखौनो खावलायनो सानोदि बिए एमए फरायनानै जाय सिख्लाफोरा गावखौनो बेखार होननानै सानो, बिसोरो जाहाथे न' सिङाव गावखौनो बेखार खालामनानै दोना। बिदिनो पार्लारल' नङा, पार्लार सोलोंथारनांगौ बेबो खोथा नङा। बायदि बायदि किसु बुस्थु, किसुमान खामानिखौ सोलोंनानै गावखौनो एसे बिजि दोनो, आं बेखौ लुबैयो। आरो माने जोंनि बर' आइजोफोरखौ बा बर' सिख्लाफोरखौ नुयो, बिए एमए फरायनानै गासैबो माने बिदिनो एसे नै जिरायनानै थायो। जाहाथे बिदि जिरायनानै थाया, बेखौनो आं आसा खालामो। आरो आङो दखानखौहाय 3 बोसोर सिगांनिफ्रायनो आं दखानखौ खुलिगोन होननानै सानबाय थादोंमोन, नाथाय किसुमान प्रब्लेमनि थाखाय आङो खुलिनो हायाखै। दा आङो 3 बोसोरनि उनावहाय दिनै नाजायै नाजायै बे दखानखौ आं खुलिनो हाबाय। बेखौहाय आङो सम मोनोबा आङो हम सार्भिसबो होनो सानो। दा आं हारसिं हिसाबै दा आं हम सार्भिस होनो हागोन ना हाया, आं बेखौ दा मिन्थिथ'वा। आरो उनफोरावहाय आं सासे आंनिनो साइडआव खामानि मावग्रा आं लाखिनो सानदों। जुदि बियो रेगुलार जायोबा आङो हम सार्भिसबो होगोन। आरो गासैबो रायजो राजा नोंथांमोना आंनि पार्लाराव फै, आइजोफोरा बा हिन्जावफोरा, सिख्लाफोरा। आरो आंनि गासैबो आइजोफोरा बा सिख्लाफोरा आंनि पार्लाराव हाबफैयो, फैयो, मोजां मोनो। आंबो जेमान हायो मोजां बेब'हार खालामनो नाजागोन। नोंथांमोनखौ आंबो गोजोन होनो नाजागोन। नोंसोरनि लुबैनाय बायदि आंबो मावनो सानगोन, मावनो नाजागोन। आरो आंनि पार्लारखौ नोंथांमोनाबो, नोंथांमोननि आखायावसो, नोंथांमोना फैबासो आंनि पार्लाराबो जौगालांगोन बा मोजां जालांगोन। दा ओंखायनो नोंथांमोना हाबफैबासो आंनि पार्लाराबो गोजौ थाखोसिम जौगालांगोन, आं बेखौनो आसा फारियो। दिनैनि बे गोदान बोथोरनि बैसागु समाव दिनै आं बे गरेस्वर हालामाव माने सुषमा बिउटि पार्लारनि जि दखान खुलि, बे दखान खुलिखौ माने खेवनायनि नामाव दिनै आंखौ आह्बान खालामनायलाय आङो फैदों। फैनानै आं बाव फुजा फाथाल खालामनानै जाहाथे बे फिसानि जिउआ गावनो गावनि आथिङाव गसंनानै गसंथानो हायो आरो बेजों लोगोसेनो गुबुन गुबुन माने फिसाफ्रा जाहाथे बिनि आदर्शखौ नायनानै जाहाथे गसंथानो हायो, सेस्था खालायो। आं बेखौनो सोरजिगिरि आफा आनान गसाइनि खाथियाव आं आर'ज खालायो। दिनै आंनि नुनायाव बे फिसाया गावनि गसंनानै थानायनि बिभिन्न कौखलजों खस्थ' खालामनानै सोलोंदों। सोलोंनानै दिनै माने बे गरेस्वर टाउनाव मोनसे जायगा लानानै दखानखौ। खुलिनो आखायाव लादों। दा आंनिफ्राय बेखौनो आं आसा खालायदों, जाहाथे जोंनि बे गरेस्वर ओनसोलनि गासिबो रायजो राजाफ्रा, माने आइजो गोरोंफ्रा जाहाथे बे बिउटि पार्लाराव फैनानै सहाय सहजुगिता खालायो, आं बेखौ आसा खालायो। आरो भबिसत एबा इयुनाव जाहाथे बे ओनसोलनिनो आरो सानैसो बेबायदिनो गोरों आइजोफ्रा जाहाथे ओंखारो। मानोना दानि जुगाव जेसेबांखि सोलोंथाइ थायाथों मानो, साख्रि बाख्रि मावनायनि खुनु राहा लामा गैला। गुन गोनां सोलोंथाइ नङाबा दानि जुगाव माने ओरैनो फिसा फिसौ फरायनानै जों सरकारनिफ्राय माबा मोनसे मोनगोन बा माबा मोनसे मावनानै जानो हागोन, जों बेखौ साननो हाला। दा जोङो गावनो गावनि मेलेमजों सानखांनानै माने गावनि थांनानै थानायनि लामाखौ नायगिरनो गोनां जायो। दा बेनिखायनो आं आसा खालायदों, जाहाथे बे सुषमा बिउटि पार्लारा दिनैनिफ्राय जिहेथु खुलिनाय जाहैबाय, उद्बोधन खालायनाय जाहैबाय, जाहाथे रायजो राजा आइ आफामोना गासिबो जाहाथे बे फिसाखौ सहाय सहजुगिता खालायो, आं बेखौनो आसा खालायदों। आं आरो बाराखौ बुंला, बेखिनिखौ बुंनानै आंनि सुंद' गोदान बोथोरनि माने गासिबो रायजो राजानिसिम आंनि अननाय, सिबिनाय आरो बावहरनायखौ आफा इसोरनि खाथियाव खुलुमहरनानै आंनि बुंनायखौ बेखिनियाव फोजोबनाय जाबाय।